हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव गहपुराव जानाय जिनाहारि बे जाथायनि सायाव आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बै जाथाय जानाय जायगानि मानसिफोराहाय निउस बा मिडियायाव मा फोरमायदों बा बे जाथाया बोरै जालांदोंमोन बेनि सोमोन्दै मा फोरमायदों बेनि सायाव आङो भिडिअ क्लिपखौ लानानै फैगोन। माखासे निउस चेनेलफोराव गोबां माने बेनि सोमोन्दै लिरगासिनो दङ, ओंखारगासिनो दङ, नाथाय घटनाया बोरै जामारदोंमोन जाथाया बेनि सायाव बै जायगानि मानसिफोरा मिडियानि सिगाङाव फोरमायदों। दा बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ क्लिप होगोन। थ' नोंथांमोना नायोब्लानो बे जाथायनि सायाव बुजिगोन। दा बेनिखायनो आङो आरोबाव बे भिडिअनिजों खावलायदों जाहाथे जाथायनि सायाव मोजाङै मिथिया गारा बा इनकमप्लिट इनफरमेसनखौ लानानै जाहाथे निउस मिडिया फोसावा बेखौबो आङो आंनिफ्राय खावलायनाय थादों। दे बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दैमुगुरि गामिनि एलपि स्कुलाव जादों। थिग हरनि 12ता-1ता जाबायमोन हरहाय। दा बे स्कुलाव मानो गारि थाफैखो, सोर आलासि फैदों होननानै बे न' खाथिनि सहेन गयारि होननाया नायफैदोंमोन। नायनायाव बे गारियाव नुबाय जौ लोंलायगासिनो दं हौवा हिनजाव बायदि। बे गथ'आ ओरैनो रेन्दिबाजिखा आरो बे बहुद बदनाम जाखानाय। आरो बे सेंग्रायाथ' सेंग्रा हिसाब गैयै बेहा केस दङ। सेंग्राखौनो होननांसिगोन जों, हौवा मोननाय हिनजाव मोननाय फिसाबो दङ। बे बबे केसाव जरित गैयै दं, थानायानो बेखौ मिथिजोबखागौ जरित दं होननानै। दा बे गारिखौ नायनो फैनायाव जोंनि गामिनि सजा गथ' गोनां सेंग्राखौ फासायनाया बे जोबोर अयनाय जादों। आरो जिथु बड'लेण्ड बुब्लियाव होदों बे अयनाय जादों। बिथांमोना बेयाव फैनानै सोंग्रोफैनांगौमोन जाथाया मा जादों, होमब्लासो डिटेल्सखौ होनांगौमोन। दा बे जाथाया मिसा, बे नंखाय। बे हिनजावसायानो गाज्रिखा, रेन्दिबाजिखाथार जों मिथिनायाव। दा जेसेबांनाखि मानसिफोर हमदोंना, जों गामिनि दं आरो दैमालु सेन्टारनि मेकानिक दं, बायदिसिना दङ, बिसोर नायनोसो थांदोंमोन जाथायखौ। दा बिसोर मानसिफोरखौ बिना आदायावनो हगारनांगौ, जों बेखौ दाबि खालामो। जाहाथे बिथांमोनाव केस बायदिसिना जेबो थाया, बिना आदायावनो हगारहरनांगौ। आरो भिडिअ भाइरेल खालामदोंनिया बे मानसिफ्रा ज' जाबाय। सोर खालामखो सोर माखो जोंथ' बेखौ मिथिला। बिसोरथ' भिडिअ भाइरेल खालामग्राबो नङा। सोरबा सासे सानैया भिडिअ खेबनानै लानानै बेखौ भाइरेल खालामदों। खुलुमबाय, आं सोमखोर बसुमतारी बिमा। आंनि फिसाया बिदि नङामोन, लोगोफोरजों खसिख्लांबाय। जों गामियाव जानायखाय बे गथ'आ बङाइगावनिफ्राय फैदोंमोन। बे लामायाव नुबाय बेबो स्कुल आरो मन्दिर, बेयाव हमबाय। बे हिनजावसाया असयबखानो, मानसि मोजां नंखायानो। बियो मालाबा नङा मालाबा गोजावफिनगोन बियो। जाथायाथ' रेप केसनो, खिन्थु बे गथ' साबाया नङा। जितु जों गामिनिफ्राय हमना लांनो बे साब्रैया नङा। बेयाव निस्सय सासेया दंमोन खोमा, जों मिथिया। खिन्थु गामिनि गथ'फ्रा गामियाव गारि सफैनाय लोगो लोगो बे गारिया मानो फैदों बेखौ नायदोंमोन। निस्सय नुगोन माबा मोनसे मावदोंब्ला, खिन्थु बे गथ' साब्रैया नङा। ओंखायनो गामिनि रायजोफ्रानो साइड भाबै बुंनो हागोन नंगौ नङाखौ। सासे जानायाथ' बहागि मेला खालि जादों। ओमफ्राय बिदिनो मानसिफोर नुनानै खबर हरबाय, नायहैबाय। नायहैनानै नुग्रा दायनिगिरि नङियासो हमनानै लांजादों। जाय दायनिगिरि बेखौ मोनाखै। मानो होनना बुङोबा जोंहाथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो। लिंहरनायाथ' बिनि हेल्पारानो लिंहरदोंमोन। हेल्पारा लिंहरनानै नायहैबाय। नायहैनानै जाय नायहैग्रा बिसोरसो लांदों। जाय भाइरेल खालामदों बेखौथ' मोनाखै। जोंथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो। दाथ' रेप केस आरो
किडनेपिं केसाव खुलिदों दा मा बुंगोन बेथ' फुरा नंखाय मानो होनना बुङोबा आंहा फिसालाबो सासे दंखायो आरो बयबो नुखादों जोंनि मावनानै जानायखौ बे हिनजावानो ओरैनोखा मानो हरनि 12टा 1टायाव फैनानै मालाय गामियाव बिदि खामानि मावफैनांगौ बिसोरखौ बेखौथ' नायफैखागोन ना एसेबाबो मा जादों मा थादों मालाय गामिनि लामा लांगोनायाव मानो बिदि गाज्रि खामानि हाबा मावनायखौ सोर नायफैया जानो बयबो नायफैगोन बयबो नायफैनानै बे सासे भिडिअ खालामबाय सोर हगारखो सोर माखो आंनि फिसाया नायहैफानायासो बिनानायावनो हमनानै लांजाबाय बेथ' जोबोद भुल ना जोबोद भुल खामानि मावनाय जादों सायावहाय आंना जोंनि स्कुल न' खाथियावनो जाथाय जानायलाय बबे जायगायाव जागोन फिसाया जोंनि स्कुल दैमुगुरि गामियाव एलपि स्कुलाव माने फिसाया सोर मटर दोनफैदों बे जायगायावलाय होननानै नायनो फैदोंमोन नाथाय बिसोरबो बिदि जाथाय जागोन होननानै मिथियाखैमोन नायनो फैनायाव दानिया लोगोसे लोगोफोरखौबो नै जोंनि रायजो स्कुलाव माबा मोनसे जाथाय जानानै दंफैयो नायनो फै होननानै लेंहरनायाव दाना ज' फैनायाव बिसोरखौसो अनागारि दाय फानबाय सोर साफायखो सोर माखो सोर हगारखो दा गावसोरनो मिथिनानै मोनासै फिसाफ्रा बिसोरखौ अनागारि दाय फानदों नाथाय बेफोर दायखौ नोंसोरो माबा खालामनो मोननाय नङा जों बिमा जोनोमगिरि जानानै बे फिसाखौ हगारनांगोन